चिरां जिल्लानि नेसिमा दखरा एबसुनि बानजायनायाव खुंफुंनाय बड'ल मुंख्लं ट्रफी जोलुर बादायलायनाया दिनै थुंगेबाय। थांनाय 28 जुलाइनिफ्राय सोलिबोदोंमोन बड'ल मुंख्लं ट्रफी जोलुर बादायलायनाया। दिनै 30 जुलाइआव जोबथा बादायलायनायनि मेचखौ सेरफां दालाय एबसु आरो दैमालु दालाय एबसु हानजानि गेजेराव मोगा-मोगि गेलेयो। दिनैनि बे जोबथा गेलेनायखौ बेखेवना होयो मिरु एबसुनि लेङाइ आफादगिरि खोरोमदाव वारिया। लोगोसेयैनो चिरां जिल्ला एबसुनि बोसोनगिरि राजु गयारी, लोगो आफादगिरि नेसिमा दखरा एबसुनि आफादगिरि नेतारिफ्रा बाहागो लादों। बे हाबाफारियाव बाहागो लानानै मिरु एबसुनि लेङाइ आफादगिरि खोरोमदाव वारिया बड'फानि गोजोनथियारि थांखिजों एबसुआ उन्दै लाइमोनफोरखौ गेलेनायनि सिगां फारसे लांनायनि खामानि मावगासिनो होननानै बुङो। बिथाङा बुंबावदों, एबसुआ दिनै मोनाबिलिनि 6 रिंगायाव मणिपुरनि हिंसायारिखौ गोजोनाव फैफिननो थाखाय आर'ज गाबनायनि हाबाफारि लागोन। जे जोंनि लाखानाय मावथांखि बादियै आन्डार 13 एबा 12-13 बोसोर बैसोनि गाहायनि हौवासाफोरनि जे फुटबल टुर्नामेन्ट बेखौ बिथांमोना 6थि बड'ल मुंख्लं ट्रफी हिसाबै दिनै बिथांमोना खुंदों। आरो बे जे आन्डार 13 बयसनि जे टुर्नामेन्ट बे हाबाफारिखौ जोङो मोनफ्रोम जिल्ला आरो दखरानि सिङाव जोङो बे हाबाफारिखौ लाहोदों। आरो दिनै मिरुआरि मोनसे माने सेन्ट्रेल मोनसे जोंहा कम्पिटिसन जागोन 4 जनाव डिस्ट्रिक्टफोरनिफ्राय बेयाव बादायगोन। आरो बियो जोंनि बिराद गिदिर मोनसे जोंनि मावथांखि जे दिनै बड'फानि मुङै मोनसे गोजोरथियारि सोलायनाय जि मावथांखि दङ, जों बेखौ लानानै बेबादि जोङो हौवासाफोरनि जे आन्डार 13 नि फुटबल बादायनाय बेखौ जोङो खुंदों। आरो बेखौ लानानै दिनै जों बर' माहारिया गावनि नेशनेलिटि, गावनि आइडेन्टिटि जे बेखौ जोङो गोजोर खालामनो थाखाय बड'फा उपेन्द्र ब्रह्म हास्थायनाय बादि आरो गेरेमसा बर' माहारि दानो थाखाय हारि मोनसेया मोनफ्रोम बिथिङावबो राफोद जानांगौ। आरो बिनिखायनो दिनै जोङो सोलोंथाइनिफ्राय आदि खालामनानै गुबुन बिथिङाव जोंहा सोलोंनो गोनां दङ आरो लाइमोनफोरखौ बिसेसके थुलुंगा होनो गोनां दङ। मानोना दिनैनि समाव जोङो गोबां जोंहा लामा दङ, जाय लामाजों दिनै लाइमोनफ्रा दावगानो हायो। गेलेनाया मोनसे लामा आरो जाय गेलेनायाव गोबां रोखोमनि गेलेनाय दङ आरो बेजों दिनै जोङो माने जायखौ हागौ बेखौनो दिनैहाय जोङो माने कम्पिटिटिभ लेभेलाव जों लांनो थाखाय सेस्था खालामनांगौ। आरो बेखौ नोजोर बोनानै दिनै आन्डार 13 फुटबला गोबां दखरानि सिङाव गोबां गामिनिफ्राय गोबां स्कुलनिफ्राय फरायसाफ्रा मोनसे मोजां खाबु लानानै बिथांमोना बाहागो लादों। आरो जों अबजार्भ खालामदों जे फ्राय जोंनि फरायसाफ्रा माखासे बेसिक कचिं जि आनसलिकफ्रा होदोंमोन, जि जिल्लाफ्रा होदोंमोन, बेखौ लानानै बिथांमोना फुटबलनि माखासे बेसिक गियानखौ लानानै दिनै बेबादि मोनसे प्लेटफर्माव बिथांमोना जायगा लादों। आरो बियो जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि थांखि बादियै जोङो बेखौ मोनसे जि जथायै सेन्ट्रेल लेभेलावहाय जोङो मोनसे टिम हिसाबै आसाम लेभेल बा नेसनेल लेभेलाव गेलेहोनो हायो नामा, बेबादि मोनसे थांखि रनसायनानै जों दिनै साखाफारा जादों। दा बेनिखायनो नेसिमा दखरानि सिङाव दिनै मालिबिथा ओनसोलाव बेबादि मोनसे फाइनाल मेट्सआव जोङो बाहागो लानो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों। आरो बेबादिनो जोंनि लाइमोनफ्रा दावगालांबाय थाथों आरो गोबां जोंनि लाइमोनफ्रा माखासे बेबादि गेलेनायजों जोङो समाज बेरेखा खान्थिनिफ्राय गोजानाव थानो हायो बेखौ जों फोथायो। मानोना मबाइल बाहायब्रेनाय लोगोसे जोंनि ड्राग्स बेवहाय ओनसोलाव आरो गुबुन थासारियाव जौ जुवा आरो बेबादिनो माखासे समाजनि गुबुंले थासारिनिफ्राय उदां जानो थाखाय गेलेनाया मोनसे आयदा। आरो बिनिखायनो बेबादि जोंनि समाजाव दिथागिरि बिमा बिफा आरो समाजनि गासै सानसुमै नोंथांमोनखौबो जों खावलायो जे ओनसोलाव बयखौबो गेलेनायाव थुलुंगा होनांगौ आरो गुबुन रोखोमनि गेलेनायखौ जायगायावहाय स्कप होनांगौ। बे जोंनि बिबान जानांगौ। मानोना जोंनि माहारि मोनसेया दावगानो थाखाय राफोद सुबुं दोन सोरजिनो थाखाय जोङो सोरबिथिं जौगानांगोन आरो सोरबिथिं जोङो गेलेनो हाग्रा, साननो हाग्रा आरो लेखा रोंनो हानाय साफा माखासे जोङो सुबुं जानांगोन। दा बेनिखायनो बेखिनि बाथ्राखौ नोंथांमोननि गेजेरजों जोङो दिनै आन्डार 13 फुटबलनि नैबे मालिबिथा ओनसोलनि नेसिमा दखरानि बानजायनायनिफ्राय जोङो बेखौ खावलायो। दिनै जोङो बेलासिनि 6 बाजियाव मोनफ्रोमबो जिल्लायाव जोङो मानिपुराव जि मोनसे दाङाबाजि जाबाय, कुकि मैथाइनि जि दाङाबाजि, गोजोननाय गैयै थासारि जि जानानै दङ, बेखौ जोङो दिनैहाय मोनसे जों आर'ज खालामगोन। जाय जोङो माने बिथांमोननि देशआव बा बिथांमोननि रायजोआव मानिपुर रायजोआव दिनै मोनसे सान्थि गैयै मोनसे परिबेस जानानै दङ। कुकि मैथाइ बिथांमोना गोबां दाङाबाजि जालांबाय आरो बेखौ लानानै जोङो जाहाथे बै रायजोआव सान्थिया फैयो बिनि थाखाय जोङो जिल्ला आरो गोबां दखरायाबो बेबादि माने जोङो जेवारि बाथि सावगोन आरो जों आर'ज खालामगोन जाहाथे बिथांमोननि रायजोआव मोनसे गोजोन थासारिया जायगा मोनफिनो।
2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गोदान मुं थिसननाय लानानै फैदों डन बस्क' डिग्री कलेज साफागुरिया। देग्लायनिफ्राय डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव बेचलर अफ आर्ट्स एबा BA नि सेथि सेमिस्टारनि गोदानै मुं थिसननाया दायो सोलिगासिनो दं। चिरां जिल्लानि साफागुरियाव थानाय डन बस्क' डिग्री कलेजआ देग्लायनिफ्राय BA थाखोनि सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिशन लानायजों लोगोसे बड', इक'नमिक्स, इंलिश, एडुकेशन, हिस्टरी आरो पलिटिकल साइन्स आयदानि थाखाय BA अनार्सनिबो खाबु दं। गोग्गो सोलोंथाइनि थासारिजों लोगोसेयैनो डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव आलादायै हौवा हिन्जावनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं। जुदि फरायसाफोरा डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव BA सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिशन लानायनि सायाव आबुं बाथ्राखौ मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9365519559 आव थोंजों सुला लानो हागोन।